everyone, खुलुमबाय. Welcome back to the channel. So, नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायबाय. आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ. ओमफ्राय लोगोफोर दिनै भिडिअ'आ मानि सायाव होनना बुङोब्ला नोंथांमोना एसेब्लाबो मिथिबाय थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै. दा जोङो थांगासिनो दङ गम्भीराघाटमोन ना? गम्भीराघाटआवहाय. गम्भीराघाटआ मा होनो? गम्भीराघाट. औ गम्भीराघाटआव जों थांगासिनो दङ आलासि जाहैनो. माने कनफिउस जायो गम्भीराघाट आरो गम्भीराघाट बे मोननैया माने गामियाबो खाथि खाथि आरो नामाबो एखेफ्रामना ओंखायनो एसे कनफिउस जायो. दा जों थांगोन गम्भीराघाटआव आरो गम्भीराघाटआव नङा. ओमफ्राय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो. जों थांसै. लोगोफोर जोङो कुसुमिमोनावहाय आलासि जाहैनो नागिरदों. नै बिसिनाव हाय होनदो दे कुसुमिमोनाव थांनो नागिरदों जों. मिसमोननिबो गामि जायो नामा? मिसमोननि गामि मिसमोनावबो हाबबोनोसै दाहाय ना हाबहोबोआ फार्स्टआवबो थैखाबाय. सम मोनबा हाबबोगोन मिसमोनावबो. थांगासिनो जोङो दा नै अन दा वे सार दङ. ओमफ्राय माखासे सारमोना बाइकजों थांबाय. ओमफ्राय बैयाव थ' गंसे दङ मिसमोन. आङो भिडिअखौ लानो नागिरदोंमोन गैया मोनस्लाबासो फन हरदों. नै मिसमोना जों मिसमोनखौहाय अभारटेक खालामनो सानगासिनो. बिराद सालायो बिसिना गारिया. नै एकदम मोनस्लाबखाया. बिथांमोनखौ जों क्लस मोनफैबाय नै एकदम थाङै थुङै. नोंसोरखौ ब्लग लादों जोङो. मा नाहराबो ओरै नाहर एसे. जि फावसो देखायबाय मिस्टारलाया. जों बैसागुआव ओरैबाव लादों नैबे न'आव. माबा लामा मोनबाय मा होनोमोनलाय गम्भीराघाट थांग्रा लामा मोनबाय. नायदो ओमफ्राय लामाया मानसियानो सहैसान्दियावहाय अबस्थाया माबायदि जाहैगोनथाय बुंनो रोंला. थांबाय थानोसै जिखुनु. गामि मोनफैबाय. ओमफ्राय नै मोनफैबाय न'आ कुसुमिमोनना. मिसमोनखौ नै गेटआवसो लोगो मोनफैबाय. नाहरद' ओरै जि हाबैथारबाय बिसोरो. सफैबाय नै जों दा सिङाव हाबनोसै. दे दा फन हरनोसै होमबा. सिङाव हाबलांसै जोङो. आयौ सफैबाय नै सारमोनहा नै बाहाय दङ माखासे. नै सुदेमा. बबेनिमोन आलासिफ्रा खेबबाय आं. दख'ना नायदों नै. दख'ना फसे लायबायदां ना? सारमोनहा बिसोर बाइकजों फैग्रोदों. गय बागान नै जा मोजां. नैबे तेजपात दंफां गिदिरथार. सफैनानै ओरै बाहेराजों जों बागान नायलादों. बिराद मोजां थानो ब्लां ब्लांथार जायगाया. एरियाया गय बागान जेरैबो ओरै खिथानजोबो नै. ममिता खालामसै नै मिसमोनहाबो खालामबाय. सारमोनहाबो जाबाय. सारखौबो बोरैबा ब्रुसलि बादिबो नुहुरलायलांबाय केमेरायाव. ब्रुसलि होनदों सारखौ. गाइखेर साहा लोंसैलाय. एगेन नायफैबावबाय जों नोङो लोगोफोर. माने जायगाखौनो बिराद फसायदों. बिराद मोजां थानो थाखाय.
गय बारि जेनिबो प्रब्लेम गैया बेफोराव बिराद अमा लानोबो हागोन नोङो दाउ अमा लानानै बिनि गासिबो गेसावफोरनो सुस्र'लांजोब्बाय आरो हारसिङैनो ओरैबायदि मोजां खनसे नायफैबावबाय जों सार्भे खालामनो फैनाय बायदि बेंगा फंबाव बे दहलाजोंबो थाबायोथ' मानसिफोरा ओरैहाय दहलाजोंबो थाबायो लामा थुल थुल दङ एसे आरो नै बेजोंहाय खान्थाल जालायबाय माने फिथाइ सामथायाबो बिराद दङ गयखौथ' गय बुंनाङा नै आयौ हा नंगौदां बे गयफ्राबो दां नै सारिय'फाले गय नै दोनना नोंथांमोना बिराद मोजां गयफ्राबो बागाना फिथाइयाबो दङ गैद्रायै नङा दङ बिराद फिथाइबो दङ जों दा साथामजों वेटिंआव दङ माबा मोनसे नेदों ओमफ्राय लोगोफोर ओंखाम जानो नागिरबाय नै जों ओमफ्राय ओंखामाव मा दङ नोंसिनो खोथानोसै दहायथ' खाजिखौ जाखाबाय माबा मा होनोमोनलाय दाउला खासि बिराद मेजेममोन आंगायजासे जाखाबाय एकदम खुरै मोननै ओमफ्राय दा ओंखाम जानोसै ओंखामावहाय मा नोंथांमोननो देखायनोसै नै ओंख्रिखौ माथाय खुमब्रा दाउ ए खुमब्रा हांसो जायो ओमफ्राय नैबे सबायजों दाउजों अनलाजों माजोंथाय ना नैबेयो लाइ भाजा बे जाहैबाय सालाद नैबे खुमब्राजों हांसो अनलाजों ना सबाय दाउ आरो टमेट' ना सारमोना जाबाय साखिनोसै एसे ओंख्रिया नै जाथुनो हानाय जायो आंखौ मिथिखागौ बे गोरान जिनिसखौ जाया Charmor cari deh pura bisa nih omanya oh siapa ini miskin ada kena saya aku deh Ada miskin. Kalau udah mulai nih zabai. Kayak kata dong, ini hangsa. Na. Hangsa nakai, hangsa kumbra. Na tomato. Mengkong, salad, papor, sambal daun, lana. Zabai berasa. Oke nang bagus kangci mau rekep kabai. Last of the year next. र' बेखौ खेबदां जिखुनु भिडिअ'खौ बोदां दे जादो मिसमान गोसो होनानै दे जाबाय थादो Hargadan naik nih bang, jangan belum hargadan jalan dan bisa. Jangan jangan lu ngantang nagar baik bidai lah baik, mau nih pengen karu bener loh bapak, dah jangan tangsikan. Hah? Finally lu pada rumah mimpi baik, saya
गिबियावनो भिडिअखौ फोजोबनायनि सिगां मादैमोनखौ जाय मादैमोना ओंखामखौ संनानै जादों बिराद गोथाव बे मादैमोनखौहाय आङो गोजोननाय जासियो। थेंक इउ स' माच आरो स्पेसियेलि सुदेम बिमा मादैनिसिम गोजोननाय थाबाय जोंखौ गोथाव जाहोनायनि थाखाय। गासैनिबो सार मिसनि जानानै आङो गोजोननाय जासिनानै दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। बाय बाय।